हेल' फ्रेन्डस, जोंहा दिनै जांख्रानि थाखाय मा मा संदों बेखौ देखायनो नागिरदों आं नै। आरो दुब्लि बारियावबो संनानै लांगोन आरो जों। दानिया नायलांदो। जांख्रा दं नालाय दिनै, ओंखायनो जौ मावखाबाय। नायलांबाय थादो दा मा मा जाहोयो। खुमब्राजों हांसोजों, खुमब्रायाबो नै नै हांसो गोदाग्राया गरमनि थाखाय लांथिया। हांसो मानै सिथारबाय, मैथाजों नाजों नै मैथाजों। नाजों मैथाजों खुमब्राजों हांसोजों। ए जाबाय बरियानो। आरो ना बाथोन। One hour later. दानिया नै मोनबाय खुमब्राजों हांसोजोंआ, मोननानै बाल्थिङाव सोखाबाय आरो गासिबो मोनजोब्बाय। मोनजोबनाया लांसै, रेडि जाखाबाय। मैथाजों नाजों बेहा नै बेहा हांसो एवनाय, जों जानो थाखाय एसे बानायबाय बेखौ। नै दानिया नैबेहा ना थुग्लिनाय, ओमफ्राय पापर एवनाय, गासिबो मोनखांजोबनानै सोजोब्बाय आरो ना। दानिया दुब्लि बारियाव थांसै, नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। One hour later. मा मा ओंख्रि? बार खोलो खोलो बावनो मोजां जाफैबाय आरो नोंसोरो। नांगोल जांख्रा I love you नांगोल जांख्रा। बर'नि नियम बायदि एसे लोंबाय, दुखु दा मोनसै रायजो राजाफोर। नांगाल जांख्रानि एसे माइ हाबाय नालाय, एसे फुरथि खालामबाय आरो गायग्राफ्रा। मोजां जादों, थिग जादों। ओइ थाइगिर बिफाङा। जोंहाबो माबा गावजों गाव टेनसन लायनायसो। बिराद रायलाय, गावखौ अनसिननांसिगोन आङो। आंबो बांद्राय अना नालाय। बे थाइगिरानो मानसिफ्रा जिरायबाय थायो, आंनि रुवाथिया होननानै सानै साथाम लायोमोन नालाय, दाहोना सानै बेखौ दानफायनांसिगौलै होनोमोन। ओमफ्राय ओरैनो थुवायो आरो बे थाइगिरानो दा सना साया बयनोबो। खिन्थु हरै गायग्रा जिरायफैयोमोन ना, जोंना जिरायोमोन आदा। बे थाइगिर बिफाङा होनदां गोरलै गोरलै नोंनिसो गोरलै बेयो। नोंसो गोलैयोब्रा बियो। जोंनि गोलै बादा गोलै गोलैयो। हायानो नै बिसिमबा नोंना। बेहालाय आंनि बिहामजो, नोंहालाय आंनि बेवाइ। नोंखौ आङो खालानाव मोखांजों मोखां। दे होमबा थांनायनि बाय बाय होनहरजोबदो गासिबो। बाय बाय। प्लिज आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना। दखानाव।